लागाव खय केजिलै 15 केजि 15 केजि जानांगौलै ओइ बे नाया आंनि गोजालै गासिबो ओरै बड' इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बर' हरनाय जालायबाय नै जोंना आजां गाजां ना फट' होफैलायबाय नैनि हन्डा मेसिनजों दिनैसो फार्स्ट टाइमलै फार्स्ट टाइम नङा गोबावनि उनाव खेबसे आरो हन्डा बानग्रालायनो मालाय आजां गाजां थाबायलाबायखादों ओइ बेफोर नांथाबाय नै एसे बोखारसो दे माबार ओइ नैलै नाया गांग्ला गुंग्ला दंथारो बैनो नुवाखै नामा ओइ नै बे माया सिङाव ओइ नै गुफुरा जाबोरफ्राव नांथाला जामना होखाव ओइ नैलै ओइ नै गिदिरथार ओइ लांगाब ओइ नै गाजाना ओइ नै हाफांग्राफ्रा खान्दां होबाय था लागाव दासो जाखावदों गाजा मोनखाबाय नै नाखौ नाय देनजार स्र' नै आरो नै मना गांसेयावबो दङ नायनि नोंना नै साइसथार दासो एसे जाफुहांदों मोननाया नै लागावबा फिथिख्रि आरो माबा माबिबो दङ हासुमुथ्रा ना थाबबाय फिथिख्रि लागाव जा बानै मोंग्लि जोब्बा थाब्लिया हन्डाखौ बानै लागाव एम्बु बुंग्ला मासे लावबायलै लावखाबाय जाम्बा आदा मराव जादों ओइ बामिनो दैमायाव माबाखांबाय होखांबाय एबार बेलेग दैमायाव थांसैलाय आरो नायदो नाखौ नाया देन्जार मोजांखा नै मबेसो आरो बैयावबो दङ गासै 6 केजिसो मोनबाय दा आरो मना मोननैजों बेखौ नायसानोसै नाखौ लोगोफोर जों नै बेलेग दैमायाव सफैबाय नै बिसाखाथा दैमा नै बेखौ नै बागानबो दङ बिनि जिंनो माने जों खर'थाराव थांसै आफाङाव थांनानै ओरै खर' दावखोलांसै होमबाना गामि मोनहैफिनसै जोंनि गामि 11 जनखा जों टटेल आंजों 1 2 3 4 5 6 7 8 9 10 ओमफ्राय आंजों 11 जन जोङो आफांथाराव सफैबाय ओमफ्राय नै बैयाव रेल दालां दङ रेल दालां बैसिम थांथारगोन जोङो बेनिफ्राय होबोनोसै आरो बे जरनिफ्राय दा बै दालांनिफ्राय फैबाय बै दालाङावनो जों सेरसेसो मोनबाय नाखौ बामिलाय बरखलाय फिथिख्रिलाय आरो आं भिडिअखौ खालामनो हाबाय थायाखै आरो नै सिगाङाव थांगासिनो दं नै जों मुस्रियाव हथेदों बेयावबो माब्रै माबा फिसा गाखोबाय इनि जायो माबा खियावसो नांथारसिगौमोन एसेबाबो बासिबाय
सायाव जासाबबाय दहायजों समान जाफिनसिगोन र' वा फवासे जाखागोन नामाब्रा वा आरो दंबावोलै दंबावो देन्जार होखावदों होसि होनानै बिदि गोरोमासो मोनो मरा आदा मरा जानायखौ मोनजोब्बाय नायनि टटेल बेसे जाखो नाया मोजां गोजा लाम जाबाय आरो खाथानावबो दं नै खाथा बेसे बुरजा नायनि नोंना नायनि सां वाव बिदन दे गाबा लायब्रा दोङो बारग'लाय आयै होननानै माबानि दे लायदो लायदो आं दहाय ना बुरजा मोननायावसो साफायनो हास्लाबासैलै ओइ नै दं मना गैदेखायोलाय खाथा देलाय बुंजोब्बाय नै मोनसेया बुङाखै आरो मोनसेया बुंबाय बामिलाय बरखलाय ना मागुरलाय देन्जार मोनबाय नैयाव माबायदि जायो खबरा मोजां जायो ना गाज्रि जायो नायनोसै लोगोफोरजों दा नै न'आव थांनानै नाखौ रानहैसिगोन गामि मोनहां जाबाय आरो गेजेरावनो मोनाबायना गेजेरावनो स्टप खालामनांसिगोन थावालाय जोबाखैमोन 1 लिटार दंबावोमोन दा नै थांसै जोङो डाइरेक्ट ना राननायाव नुहैखासिनो दै बोरो नाया बोरो ए आलागाव खय केजिलै 15 केजि 15 केजि जानांगौलै ओइ बे नाया आंनि गोजालै गासिबो ओरै